ओंखाम ओंख्रि संग्राफोरा नै होनोबा आखाइ सुनो दा ओइ आं दै लुदों बास बिथाङा खर' सावनाय नैबे बिथाङा सावदों बेयावबो सावगासिनो दं नै मा होनोमोनलाय खोबा दाउ आथिं दाउ मोदोम हांदों बेयाव बेदर संदों बेदर बिथाङानो सावदों नै दाउ आथिंखौ ओंखामाथ' मोनबाय ने दुन्दिया दांखालि सुनांगौ दा खर'आ नायलै माबा आथिं जादों दा नों दे जा दे खानानै लायदों माला हायोबा ओमफ्राय माबोरै खालामगोन नोंखौ दानग्लिदोरा फिसा टमेट' बानलु सामब्राम ओंखामनि माबाया दे मोजां सुना हो अरफोरा मोजां सुना हो थाबनि मोननाय बायदि ना माथो दा ओंखामनि अना खमायजाया सुथि माला गोथां जालांगोनसो मोनना ओंखामासो